जोंहा मोननै गिदिर हाबाफारि जोङो फुंनिफ्राय मावफुंदों। मोनसेया जाबाय जोंहा क'क्राझार टाउनाव हाब्रुबारियाव टाउन हल जोङो दिनै गायसनदों। 24 कौटिनि बेसेबा गिदिर टाउन हल जियानोखि फैबाय थानाय समाव बे क'क्राझार टाउननि बायदिसिना हाबाफारिफ्रा बेवहायनो खुंजागोन। जोबोद गोनां जाना दङमोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर बावदों जे 24 कौटि रां बेवहाय होनाय जादों, जायनि दारै बे टाउन हला लुफुंगोन। आरो जोंनि काउन्सिलनि फारसेनिफ्राय जोङो बेवहाय दिनै स्टेट अफ आर्ट जि गेस्ट हाउस बेखौ लुफुंनो थाखाय नैबेयाव जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय। दा बे स्टेट अफ आर्ट गेस्ट हाउसाव जोंहा VVIP देशनि गिदिर गिदिर आलासिफोर फैयोब्लाबो एबा बिदेशनि आलासिफोर फैयो गासैबो बेवहाय थानो हानायनि बेबस्था जागोन। दा नंखायनो बे मोननै खामानिखौ मावफुंनो एबा जागायनो आखायाव लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेयो जथेस्थ' गोनांमोन। जों सरकार फैनायनिफ्राय गोबां सेन्ट्रेल मिनिस्टारफोर स्टेट मिनिस्टारफोर फैदों आरो क'क्राझाराव मालाबा थानो उसुबिदा जायो, जायनि थाखाय जोङो BRPL आव गुबुन गुबुन गेस्ट हाउसाव दोनहरनो गोनां जायो। नाथाय बोसोरसे बोसोरनैनि उनाव बे न'आ गेस्ट हाउसा लुफुंजानायनि उनाव बे जेंनाया पार्मानेन्टलि जोबगोन। गेस्ट हाउसा बेसेबां? बेबो 24 करोड़। क'क्राझाराव स्टेडियाम लुफुंनायनि बाथ्रा। क'क्राझाराव स्टेडियाम लुनाया अलरेडि बियो इन प्रिन्सिपल एप्रुभ जाबाय। 110 कौटिनि मोनसे स्टेडियाम बेवहाय लुनाय जागोन। साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामनायनि उनाव नैबे मोनसे स्टेडियामखौ मोनोबा क'क्राझाराव जोङो इन्टारनेशनेल थाखोनि गेमफोरखौ स्पर्ट्सफोरखौ बेवहाय खुंनो हागोन। लकेसना KDSC हा दंखायो गौरांनि हरै साइडआव। दा बे KDSC नि हायावनो बेखौ गायसननाय जागोन।